Jadi ini email ID ta ma? Ani email ID ke gudokrai 123@gmail.com. Gudokrai. Auni mami saimang. She knows very well. 저도는 한바이 아니 채널 나이 동네로는 하이 카방이 함정에 러고이 야삭서고 이게 따복 gudokrai angsaini email 이게 gudokrai 123@gmail.com. Yes. 예, botan bag inka kisa bonum ang share khainai last ni ani video nirong no bai khina love in Shillong nei bai ke gudok mane gudok bai love जों मालाय माने पहिलानो बो हस्टेलाव गुदक दङै चारमानि इके गुदक के जों चिन्ट्रिफ्रा सारबा बेलायके फेवरेट चिन जामुं गेबोबो माने कतक साजा के ररगै तारखा के आं दलबो थौजाबायके आबो अलरेडी सिगांनियावबो ओंखा साजाखा सिगांनि ब्लग रो साजाखा इके बो उलो कायजामन परे के आसके गुदक थौजायो आं गुदक सुना देखे गुदक सुना के तो पासा दी गुदक सुना के तो पासा दी सा इके आं भाई ने थौजायो बा गुदक सुनु रियक के सुमन के बेचारा पाखे रियक जाय मानिया गुदक सामानि किसे साके से बहु साजाक दं के आजरा बो बस गुदक थौजा बस मसरियक जायमान साबायै ताम सासायदमा आनि गुदक सामानि खिनो सैसे साके के सिमाने सा बेलायके मुनि गथ अब खोनाय आं बेलायके मामले क्या माने खिसा से दियाव नाय सै जालांगे केवे सिंनाय हिसाब इके आबायके न जेनि गुदक स्टोरी गुदकनि लव स्टोरी सेइमानि दा इके हायबानो लास्ट टाइम 2004 आं जेफ्रो जिनिबाव थाङो आप्रो गताल बनसे सिगां गताल कम्पिउटार डेस्कटप पाइप्रो जों इमेल खायलायखाता इके बो वानसोल तं ताम बुमरनाय इके आप्रोन आं फानसा साखा गुदकrai रो दिहनिता इके आप्रोन जी बनि इमेल gudokrai@gmail.com खाता इके अब हायके बनि gudokrai इमेल नंबर खाता इके अम उनका gudokrai लव स्टोरी